Hello guys, thank you Mr. Prakash Narzary नोंथांमोना नायदों गेम सेटआप चेनेल सो गाइस दाख्लै बावै आं मोनसे आपडेट होदोंमोन फेसबुक पेजआवबो नङा होमबा अमरेन बसुमतारी जाय 3 बोसोर गोमाना दंमोन बे फैफिनबाय नङा होमबा बेनि सोमोन्दै आरो जाय मानसिफोरा दा सोंगोन अमरेन बसुमतारी सोर सो प्लिज आं रिक्वेस्ट खालामो सिगाङाव आं भिडिअ आपल'ड खालामखानाय दंखायो अमरेन बसुमतारी सोमोन्दै बिथाङा 3 बोसोर गोमाना दंमोन स दायो बे न'आव सफैफिनबाय बिनि डिस्ट्रिक्टआ जाबाय चिरां आरो गामिनि मुङा जाबाय देवानपारा आरो पोस्ट अफिसआ जाहैबाय बागारगाव आरो बिनि जाव पुलिस स्टेशना जाहैबाय बिजनी नङा होमबा डिस्ट्रिक्टआ जाबाय चिरां स गाइस बे सुबुङा फैफिनबाय गोबां मोजां खौरां आं बे खौरांखौ दाख्लै बावैनो होनांगौमोन बाट आङो टाइम सोलाबनो हायासै गुबुन भिडिअबो होबाय थानाय जाबाय सोरबा मानसि बुथारनाय सोरबा मा जानाय नङा होमबा स आरो बिनि गेजेराव आरो फैबावदों 2.50 लाख माने 2,50,000 रां लाना खारनायनिबो सोमोन्दै आरो बेखौ आङो थाबैनो आपल'ड खालामगोन भिडिअखौ दायो आङो सिम्पलै दायो बे खौरांखौ आं बयनिबो गोजोनगोन होननानै माने खोन्थानाय जाबाय माखासे सुबुंफ्रा मिथियाखै खोमा जे माखासे सुबुंफ्रा भिडिअखौ नायनानै दङ कि बे अमरेन बसुमतारीखौ गोमानायनि सोमोन्दै दा नोंथांमोना जुदि भिडिअखौ नुयोब्ला नोंथांमोना गोजोनगोन आं बेखौ साननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय स गाइस बेसिकेलि अमरेन बसुमतारी हिन्जावनि मुङा बारदे बसुमतारी आं बुंखादोंमोन आरो बेहा सानै फिसाला दङ आरो बिनि गेजेराव सानै फिसाजो सासे फिसाला गेदेरा हाबा जाबाय आरो हाबा जानानै जुदा जाबाय नङा होमबा आरो बिनि गेजेराव न'आव दा गासै 3 दङ बिसा नङा होमबा स आं बेखौ गासिबो फुल डिटेल्स खोन्थाजोबखादों बिनि गेजेराव दा अमरेन बसुमतारीया न'आव फैफिनबाय स बेनो मोजां खौरां आरो आं बे भिडिअखौनो सिम्पली आपल'ड खालामनानै होबाय आरो फैगासिनो दं भिडिअ आं टाइम मोनथ'वाखै स बेनि थाखाय निमाहा हो स बाय बाय